बायना लाना हागोन नै बोराया माबा गान ग्रुप नागिरदों माखौबा नै आखाइ फोलावगासिनो आया इउटुबाव होना जोबो एसे बुंना होब्रा नै माबा माबि बिस्वजित गुन्दा Hello guys, hôm nay thì So guys, नै जों माने माबा खालामहैदोंमोन आरोना गय जादोंमोन सासे नै माने जों रायलायनायखौ बुजियाखैमोन आरोना सोर मानसिखौ खायदो सानदोंमोन खोमा आरो गिदोंमोन इयो आं बोरैबा नुसोदों आरो दा इखौ बे गथ'आ थालांनो हरगासिनो इयो माने आबै आरोना गिदोंमोन आरोना इयो ज' गाइस नैलै फैलाबा जोङो नुजालायबाय खावलायसिबानो फाग्लासो गय जानानै गोलोमजोब्बाय फाग्ला ओरैबायदि मा होनो ओरैबायदि आमोल गोसा गया गामियाव माबामोन फुजा दंमोन बेयाव थांदोंमोन जोङो थांनानै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दा नै गय सय जानानै बाहेरायाव फैदों आरोना दसे ओरैनो टाइम पास मा खालामनो ओमफ्राय आंनि रायलायनायखौ बुजि मोनदोंना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बे ओरैबायदि भाषा आरोना रावबो सोलोंनाया बे भाषाखौ फोरोंबाया रावनोबो आंल' रोंना थालांदों माने आंबो हारसिं रोङाखै आरोना सिगां जोंहा आबौ दंमोन आरोना बिसोरो माने आंखौ फोरोंना गालांदों दा आबै आबौआ थैनानै थांबाय जोबोद दुखु मोनो आङो अ माय गड दा जों नै सानै दं So guys hello speaking नैलै गाइसमोन भलिबल गेलेनो थाखाय जों एसे बाय जमा जाहांदों आरोना एसे बुंना होदोब्रा एसे नोंबो मायाव गोलैगोन मायाव मागोन गय जादों बुंनाथ' होमबा दा बुंनाथ'आ नोंथाङा एसे दा मोनथिगोन नायना लानो हागोन नै बोराया माबा गान ग्रुप नागिरदों माखौबा नै आखाइ फोलावगासिनो आया हयना नङा दै बोराय नै आङो बोराय नै माबा दाहां जादों बोराया नै माबा दाहां खालामगासिनो नैबे नै र' बिदि गैयाब्रा बोराय नोंबो थांगोन मायाव थांनो दे बैसानावनोमोन आरोना ओंखाम गोदान जादोंमोन जाखांबाय जोङो जाखांनानै ओमफ्राय दा थांनो नागिरदों भलिबल गेलेनो थाखाय फाइनाल लानांगोन ओइ मानसिफोर साफाय नाङा इउटुबाव होना जोबो नोंसोरो होना जोबो नोंसोरो होनांगोन इयनो जाबायनो बिसोरनाव जाखांबाय जाखांनानै थाङा जागासिनो नैला जोंना सारा नै साराय नै लङि गानना दङ आरोना नै माथो साथो होथारला आजिखालि एसे बुंना होब्रा नै माबा माबि बिस्वजित गुन्दा बिदि बुंद्रायनो हामा गाइसमोन नै दा जों लोगो लानाव दंखायो ओमफ्राय लोगोआ दा हाफपेन्ट साफपेन्ट गाननोसै लंपेन्ट संपेन्ट गाननोसै जन्था गाननानै ओमफ्राय दा ओंखारलांनोसै जों लामाथिं जमानो लोगोफोरा बाइकआव थांग्रोजोब्बाय ओमफ्राय जों दा नै दं आरो
सासेया जों सानै दङ ओमफ्राय आरो फैनो गोनां दंबावो गामिनि ओमफ्राय जों थांनोल'सो दा लोगो नेगासिनो आं बिसोरनाव स' लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो बायदिसिना खालामनो गोनांखौ खालामना होजोबदो बेनोसै आरो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम माबायदि जायो माबायदि नुयो हेन्डसाम नुबायलै डेन्जार हेन्डसाम बिसोरो थांसैबा Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ बानाय जाबाय नैबे YouTube चेनेलाव नै दा guys जों दा भिडिअ बानायनो थांदों माने खेला गेलेनो थांदों आरोना दा जों खैजोन दोङो दा सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन दोङो आरोना जों नाय बहा नै जोंना इउटुबारा जोंना BX BODOआ guys दा जों थांनायब्रै नै मोनहैसिगोन आरोना नै बारा गोजान गैला स' बिदिबा जों दा नै जागायबाय भिडिअखौ जों नाय नुबायना गाइस एबार बिराद खस्थ' थाबायना थांगोन आरो जों गामियाबो बारा गोजान नङा आरोना खाथियानो एरिया मोनसेल' आरोना स' नै वा गारिफोरा वा जेन'का गारि फैलै गाइस जोंना दा नै लामा जाबायना नै लामा जाबायना नै आं खिन्थु नायग्रायावसो आरोना नायग्रासो आं केमेरामेन लाग्रा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय बिसोरनि भलिबल गेलेनायखौ माबायदि गेलेयो रोंथारा बिसोरो खामानि गैया आंसो बांसिन रोंगा आं गेलेबाथाय आं नाथाय गेलेयासो थेवब्लाबो आं बिसोरखौ फोरोंगोन आरोना सानसे समाव ओरैबायदि एक्सपार्ट बानायगोन आं बिसोरखौ चेम्पियन बानायगोन बुनायफोराव नोंथांमोना नायलांबाय था दा मोनसिगोन जोङो फायै बारा गोलाव गैला ससेल'सै नै दा कल बारफैबाय आरो जों नै वा डेन्जार गेलेखागोन नामा गाइस So guys जों मोनफैबाय नै दा जों गेलेसिगोन आरो guys बिदिबा नोंसोरो नायलांबाय थादो मोनहैसिगोन आरोना नै नाय guys नै सानैबो फैदों आरोना सानै माने बुहुद आरोना सानै ग्रुप थानायखाय जों सानै होनबाय आरोना नै सिगाङाव दङ आरोना नै सानै दङ सिगाङावबो ओइ मोनहैसिगोन ओइ नै मानसि नुदोंहाय लांफादोलै केमेरा हमग्रा मानसि गैया माथो गैथ'आ आरोना गाइस ओंखायनो दा स्रि दा मानसि फैबाथाय बुखब जालायदो गाइस wah lele dan jaga tadi koyor gila mancingnya maksudnya apa
Gencar keren nah. Wow, very nice. Thanks.